दिनै जा मोनसे गोथार हाबाफारि सिमोनसापरि फरायसालिमा जनाइ हालामनि बर' फरायसालिमा आरो लोगोसेयैनो सिलाफोथार फरायसालिमानि बर' फरायसा थुनलाइयारि आफाद मोनथाम फरायसालिमानि जोंनि बर' फरायसा थुनलाइयारि आफादा जा मोनसे गोथार आरो खौसेथिखौ नोजोर बोनानै दिनै जा मोनसे हाबाफारि लादों फुटबल आरो भलिबल फ्रेन्डसिप मेट्च गेलेनाय बे हाबाफारियाव दान्दिसे नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिनि गेलेनाय फिल्ड बेखेवनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो मोनना बांसिन गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसेयैनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे गंथाम फरायसालिमानि बर' फरायसाफोरनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अननाय मोजां मोननाय जासिदों। मानोना जों मिथिगौ जोंनि बर' फरायसाफ्रा दिनैनि मुगायाव जोबोद सांग्रां। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जिखि फरायसालिमायावनो थाया जोंनि बर' फरायसाफ्रा बोरैहाय खौसे थांनो हायो आरो गावनि थांखि आरो थाखायखौ बोरै आवगायलांनो हायो बेनि सायाव जोबोद कनसियास जादों बेखौ नुनो मोन्दों। आरो जाहेथ' जोंनि ओनसोलाव मालाबाबो बेबायदि हाबाफारि जाफेराखैमोन दिनै गिबि खेब बे लेखायैनो बांसिन गोजोननाय मोनबावदों जाहाथे इयुन समाव जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिमानि बर' फरायसाफोरा आवगायबोनानै बे हाबाफारिया आवगायलांबाय थागोन बेखौ मिजिंथिदों। आरो दिनैनि मुगायाव सोलोंथाइजों लोगोसे गेलेनायखौबो लांफानो हायो आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो हायो आरो गावनि गोथार थांखि आरो गोथार हाबाफारियाव जेब्ला देहाया गोग्गोयै थायो अब्ला जाफुंसार होनो हाबा मावनो जोबोर गोरलै जायो। बे मिजिंजोंनो जोंबो आसा फारिदों धेमाजि जिल्लानि साफा साफा बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै इयुन समाव जोंनि फरायसाफोरा बेबायदिनो गोथार आरो गोग्गो थांखिजों आरो गावबा गाव जिउ राहा दानायाव आवगायलाङो बेखौ मिजिंथिदों। बे लेखायैनो दिनैनि बे जा मोनसे मोनथाम फरायसालिमानि जा फरायसा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जा फ्रेन्डसिप मेट्च गेलेनाय बे गेलेनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांगोन आरो उन समावबो फैगौ समाव बे आवगायलांबाय थागोन बेखौ मिजिंथिदों। आरो अबं गसाइनि सेराव आसा खालामो जोंनि फरायसुला फरायसुलिनि जा मोनसे गोथार थांखि बे थांखिया मोगथां महर मोनगोन। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे मिजिंखौनो सिगाङाव दोनो। जिहेथु दिनैनि बे सेथि हाबाफारि जोंनि सिमेन्ट सापरि फरायसालिमानि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ आंखौ हांख्रायनानै लिंहरदोंमोन। दा बे हिसाबै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनिफ्राय गोजोननाय आरो दिनैसिम बुंनो थाङोब्ला मोनफेराखैमोन। दिनै बेखौ गिबि खेब होनना बुंनांगोन। मानो होनबा जोङो थांनाय समफोराव जेब्ला जोङो बिबानाव दंमोन अब्ला जों बे हाबाफारिखौ लानो हायाखैमोन आरो मावफुंनाय जायाखैमोन। लोगोसेनो जोंनि मोनथाम बा जोंनि धेमाजि जिल्लायाव थानाय फरायसालिमानि बर' फरायसाफोरखौ जों खेबसेबो लोगो मोनलायाखैमोन। दा दिनै जोंनि दैदेनगिरि फंबायमोना बेखौ लादों। मोनथाम फरायसालिमानि फरायसाफ्रा दिनै खौसेयै दिनै बेयाव जोलुर आरो बुलुर गेलेनाय बादायलायदों। बेखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोंनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लखेन बसुमतारि आदा बिथाङाबो दिनैनि बे गेलेग्रा फोथारखौ बेखेवनानै होफैदों। दा जोबोद गोजोननाय मोन्दों। इयुनाव जाहाथे जोंनि गासिबो फरायसाफ्रा फरायनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि जौगानाय आरो जोंनि गेलेमु गासिबो बिथिङाव जों जौगानांगोन बेखौ जों आसा खालामदों। लोगोसेयैनो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा गाज्रि जानाय लोंनाय फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानानै गाव गावनि सोलोंथाइजों लोगोसे हारि माहारिनि जौगानायखौ लानानै सोलोंथाइनिखौ लानानै आरो गेलेनाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगागोन होननानै आं आसा खालामदों। लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव आसा खालामबावदों मोनफ्रोमबो फरायसालिमानि बर' फरायसाफ्रा गाव गावनि खुगा लाइसिखौ इन्जुर लाइसिखौ जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव गोसार होयो आरो जोंनि बे मेलेमजिबि बर' फरायसाफोरनि रेबगनखौ बा खन्थाइ रायथाइखौ जोङो नुनो मोनगोन बेखौ आं आसा खालामदों दिनैनि बे पर्टेलनि गेजेरजों। लोगोसे जोंनि बे सिमेन्ट बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जायनाखि गायसनगिबि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर जासिहरदों। बिथांमोन जाबायदि थांखि लानानै जोंनि बे आफादखौ गायसननानै गालांदोंमोन बे थांखिखौ जों दिनै लासै लासै मावफुंलांनो आवगायबोगासिनो दं। बेखौ जोङो माखासे उसुबिदानि थाखाय जोङो सिगां आवगायनो हायाखैमोनब्लाबो जों दिनै लासै लासै आवगायबोबाय दं। आरोबाव फैबाय थानाय समफोराव जोङो बेफोरबायदिनो गासैबो दैदेनगिरिफ्रा फैबाय थानाय दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि गिदिर गिदिर हाबाफारि बा मोनफ्रोमबो बर' फरायसाफोरनि इयुन सिमांखौ। जौगाहोनाय जांख्लाखौ माने गोजौ फारसे लांगोन होननानै आं आसा खालामदों। लोगोसे जोंनि बे BSLS आफादखौ बा सिमेन्ट सापुरि बर' फरायसा थुनलाइ आफादखौ 2004 मायथाइयाव जायनोखि दा जोंनि फोरोंगिरि दनेस्वर नार्जारि बिबुंगोरा आरो लोगोसे प्रबिन बसुमतारि सारमोना गायसनना गालांबाय, बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो आसा खालामदों दिनैनि बे फ्रेन्डलि मेट्सआव मोनथाम हानजानि गेलेगिरिफ्राबो मोजाङै मोजां गेलेनानै जाहाथे गोजोन मोनलायगोन, आं बेखौ आसा खालामबाय। लोगोसे मोनथामबो फरायसालिमानि गासैबो दैदेनगिरिफोरखौ आंखौ दिनै बेयाव आलासि महरै हांख्रायहरनायनि थाखाय आं गोजोननाय जासिहरबाय। गोजोन्थों।